आङो गिबियावनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थन जानानै गासिबो बर' फिसा आरो ट्राइबेल माहारिफोरखौनो खुलुमनाय बावहरबाय। लोगोसे जोङो दिनै मोनसे मोजां आरो गोनांथार खौरां होनो थाखाय जोंनि बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। मोजां खौराङानो जाहैबाय थांनाय 25 मे 2023 खालि मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सायाव मोनसे बिथोन होदों। बे बिथोनानो जाहैबाय जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ, बिसोरखौ गासिबो उद्धार खालामनानै फिनजोबनांगौ। जिसिबां एनक्रच जादों बे एनक्रचारफोरखौ गासिबो होखारजोबनांगौ। बे बिथोनखौ दाखालि हाइकर्टआ होदों। दा जों बे हाइकर्टनि अर्डारखौ गोसो गोरबोजों दुंब्रुदैनो बरायो। आरो लोगोसे जाय बिथाङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सायाव PIL केस होदोंमोन, प्रद्युत बरा, दा बिथाङा 2012आवनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै केस होदों। आरो बे PIL नाम्बारा 78/2012। दा बिथांनि बे अर्डारनि सायाव बिसार खालामनानैनो मानगोनां हाइकर्टआ थांनाय 9 डिसेम्बर 2019आव मोनसे बिथोन होदोंमोन जे आसाम सरकारनि जानानै जाय रिप्रेजेन्ट खालामदों आसामनि चिफ सेक्रेटारि, एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो लोगोसे गासिबो डिसिफोरनो आरो बिनि उनाव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननो बिथोन हरनाय जादोंमोन। जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल एनक्रच जादों बेखौ होखारजोबनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामनानै होनांगौ। बे मोनसे बिथोन होनाय जादोंमोन। दा बे बिथोनखौनो लानानै आरोबाव नै थांनाय 25 थारिखखालि आरो हाइकर्टआ गोदानै मोनसे राय होबावबाय। दा बे बिथोन होनाय समाव BTCनि जानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि एडभकेटआ बेयाव गावनि एफिडेभिटआव बुंदों जे BTCआ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल एनक्रच जादों बेखौ होखारजोबनायनि बेब'स्था खालामगासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे गासै 300 बिगा हाबो उद्धार खालामबाय होननानै बिथाङा गावनि एफिडेभिटआव होनदों। दा खिन्थु हाइकर्टआ बेखौ बिसास खालामाखै। हाइकर्टआ बुंदों जे बिथांमोननि एफिडेभिटआव जे एक्सन लानायनि प्लेनिंखौ नुनो मोनाखै, बे बाथ्राखौ बुंदों। दा बेनिखायनो आरोबाव गुवाहाटी हाइकर्टआ फैगौ 23 जुन 2023 खालि मोनसे हेयारिं लाबावदों, मोनसे चान्स BTC सरकारनो होबावदों जे बिथांमोना ओइदिनखालि जे मा एक्सन लाखो, बबे जायगायाव बेसेबां होखारखो, सोरखौ होखारखो, बेसेबां हा उद्धार खालामखो, बिनि गासिबो रिपर्टखौ बिथांमोना हाइकर्टआव होनांगौ। दा बे मोजां बाथ्रा। जोङो हाइकर्टखौ धन्यबाद होयो बेनि थाखायनो। जोंनि थाखाय मोजां बाथ्रा बेयो। दा BTC सरकारा जे 300 बिगा हा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनोखि गुबुन हारिफ्रा आवग्रिनानै लानाय बेफोरखौ उद्धार खालामदों होनना बुंदों। खिन्थु बे मिसा खोथा। जों नुवाखै बिथांमोना सोरखौबा होखारनानै जे ट्राइबेलनि हाखौ जे रैखाथि होदों, जे बेखौ नुवाखै। दा बरंस' जोङो जायगा जायगा गावनि असे फिसा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रा बर' फिसा बिसोरखौनो हाग्रा बंग्रानिफ्राय अबेबा खासलेण्डनिफ्राय अबेबा दैब' एरिया बेफोरनिफ्राय होखारनाय, आलाय सिलाय खालामनाय जों बेखौसो नुनो मोन्दों। दा बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बबे जायगायाव होखारदों जों बेखौ मिथियाखै। दा जोङो जावले जावले बुंबाय थादोंमोन BTC सरकारखौ जे प्रद्युत बरानि जायनोखि हाइकर्टनि अर्डार, बे अर्डारनि बादैबो 2014आव भारतनि गाहाय मन्त्रि मानब गेदेर नरेन्द्र मदिया मोनसे बिथोन हरदोंमोन जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै थानो मोनै हारिफ्रा हाबनानै दं बिसोरखौ आयेन बादि होखारनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेल समजाय होनांगौ होननानै जायनोखि बिथोन हरदोंमोन। जों बे बिथोनखौ लानानै बै समनिफ्रायनो जों जावले जावले नांबोदों। जोङो सरकारखौ जों बुंबोदों ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल हाबनानै थानाय जायनोखि नान ट्राइबेलफोर बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों बुंबोदों। नाथाय खिन्थु मोनसेबो खामानि मावाखै। बबेखानि
जोंखौ दानि प्रमद बर' सरकारा जोंखौ दावराव खालामग्रा गन्दगल खालामग्रा गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव बुल बुजाबजि खालामनानै दांगा खालामनो सृष्टि खालामनो नागिरदों बेबायदि बाथ्रा बुंनानै जोंखौ बदनामसो खालामदों जोंखौ दायसो होदों आरो फिन दावराव दैखां नार्जारिया दरसे हा दिनैसिम उद्धार खालामनो हाखो बेबायदि मोनसे प्रश्नबो खालामनाय जादों बेफोर दुखुनांथाव बाथ्रा जों दुखु खालामो जोंनि खामानि मावनाया बेक्तिगत सार्थनि थाखाय नङा जोङो हारिनि थाखायसो ट्राइबेलफोरनि थाखायसो बर'फोरनि थाखायसो आरो बेयाव ट्राइबेल होनब्ला गाहायै बर'फोरखौ बुंनो गोनां जागोन मानोना आसामाव बर'फ्रानो सिंगेल लार्जेस्ट माने पपुलेसन ट्राइबेलनि मादाव दा खति जादों होनब्ला बांसिनै बर'फ्रानो जादों बेखायनो बर'फोरनि नामखौ जों मख'नायाव जों उसुबिदा जोंहा मोननांगौ बाथ्रा गैया दा जोङो ट्राइबेलनि बाथ्राखौनो जोङो बुंबाय थादों बर'नि बाथ्राखौनो जों बुंबाय थादों जे बर'फोरनो रैखाथि होनांगौ बर'नि हाखौ जों उद्धार खालामनांगौ दिनै गोबां हा एंक्रस जाबाय दिनै गोबां जोंनि हायाव जों दिनै बिखारि जानांबाय जों बे बाथ्राखौ गोबां बुंबोदों बिटिसि सरकारनो जोङो माखासे आरोबाव स्पेसिफिक माखासे केस गामिफोरनि रेफारेन्स लाबो जों माने कमप्लेनखौ जों होदों बेफोर कमप्लेनाव बर'फ्रा गावसोरनो माने दासिमबो खाजोना होनाय रेकर्ड दङ बिसोरनि नामावनो फात्ता दङ अथ'स बे हायाव गुबुनफ्रा आवग्रिना लाफैबाय गुबुनफ्रा सेनानै लाफैजोब्बाय दा गथिखे बेफोर हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों बिटिसि सरकारखौ बुंनो हादों खिन्थु बिथांमोना खुनु खोमा होआखै गुरुत्त' होआखै बरंस जोंखौ माने माबा मोनसे पार्टिकुलार अबेबा जाथिखौ होखारनो नागिरनानै बे जाथिजों दावराव दावसि खालामनो नागिरदों बुलायनो नागिरदों दांगा खालामनो नागिरदों ओरैबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि गेजेराव मोनसे असान्थि मोनसे परिबेस लाबोनो गावसोरनि नाजानायखौ जों नुनो मोननाय जादों दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनै बिटिसिआव जोंहा 3,49,505 बिगा हा दिनै जों सेजाबाय दिनै गुबुनफ्रा बे हाखौ सेनानै लाफैबाय अथ'स बे हा जोंनि दा जों बे हाखौ होखारनांगौ होननानै जों बुंबाय थादों आरो बेजों लोगोसे बे 3,49,505 बिगा हा बिटिसिनि हाया बेयाव टटेल गासै दङ जोंहा गासै 304 गामि 304टा गामि एंक्रस जानानै दं बे 304टा गामिखौ लाफानानै 3,49,505 बिगा हाया दिनै गुबुन हारिनि आखायाव थांनानै दंहैयो दा जों बेखौ उद्धार खालामथारनांगौ जेब्लाबो आरो बेजों लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै बुंब्ला जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 1,30,269 बिगा चिराङाव 66,987 बिगा ओमफ्राय उदालगुरियाव 16,535 बिगा आरो बाक्सायाव 1,35,715 बिगा हा दिनै गुबुननि दखलाव दङ बेफोर जोबोद बिखा खामथाव दुखुनांथाव जों दिनै एथ'ग्राब खोमानानै लासेयावबो जोंहा दिनै गुबुन हारिजों एफा बुरजा हा सेनानै लासेयावबो जों जे सिरि मोननो रोङाखै बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जों मोनफा मोनफा दिनै जों खोमानानै नागिरगासिनो दङ आरो देरसिन दुखुनांथाव बाथ्रा जादों मा दिनै जोंनो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जोङो माने दाना होदोंमोन 1947निफ्राय आरम्भ खालामनानै लादों 5 डिसेम्बर 1947 बे समनिफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दाजेननाय जादों दा जि समनिफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लक दानाय जादों बे समनिफ्राय जेसेबां माने ट्राइबेलफ्रा बे जायगायाव मेजरिटिमोन 50% एन्ड एबाभ होनना बुंदों 50%नि बांसिन थानाय माने ट्राइबेल गामिफोरखौ लानानै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दाना होनाय जादों दा दिनै 50% एन्ड एबाभ थानाय ट्राइबेल गामिफोरखौ लानानै बेल्ट ब्लक दाना होनाय जादोंब्ला दिनै बे जायगायाव दिनै जों मानो माइन'रिटि जाखो जोंनि एरियाफ्राव जों मानो माइन'रिटि जानो गोनां जाखो दा दिनै बे मोनसे गिदिर कुइसन जाबाय दा दिनै बिनि रिप्लाइखौ नागिरनाया जोंनिया भुल जालांबाय जोंनि संगठनफ्रा जोंनि आफादफ्रा गोरोन्थि दिनै माने एनालाइसिस खालामबाय जे दिनै जोङो जोंनि एरियायाव माइन'रिटि जाबाय जोंनि गामिखौ जों दानख'नांसिगौ दिनै बेबायदि मोनसे फिलिंस जोंनि नेताफोरनि गेजेराव मेलेमाव हाबबाय जे जोंनि बिटिसिआव गुबुन हारिफ्रा लोब लोब बांफैबाय जों माइन'रिटि जालांगासिनो दङ दा गथिखे जों बेफोर एरिया जायफ्रा नांलिया जोंनो जायफ्रा मालाय जाथिया बांबाय बे मालाय जाथि बांनाय एरियाखौ दानख'नांसिगौ दा दिनै जोंनि बर' आफादफोरनि नेताफोरनि मेलेमाव हाबबाय दा बे डिस्ट्राक्टिभ सिन्ताधारा बियो दा जों होखारनांगौ बिसोरखौ जोंहा आयेन दङ जों आयेननि बाथ्राखौसो बुंदों जों आयेननि बारगा खुनु दिनै खामानि मावा
जायफ्रा आयेन बेरेखा खामानि मावदों जायफ्रा आयेन सिफायनानै ट्राइबेल बेल्टआव हाबफैदों बिसोरखौसो होखारनांगौ होननानै बाथ्रा जों बुंनो हादों। जायफ्रा आयेनखौ मानिनानै जायफ्रा दङ जोंनि एरियायाव बिसोर थागोन जोंजोंनो जुग जुग माने गोदोनिफ्राय जायफ्रा दंबोखायो बेल्ट ब्लक दानाय सिगां जायफ्रा दंबोखायो बिसोर थानो मोनगोन आरो जों अनलायनानै थागोन आरो जों बेयाव बयजोंबो जों गोरोबलायनानै जोंनि एरियानि डेभेलपमेन्टखौ जों मावगोन जोङो बे जोंखौ सानो। खिन्थु जायफ्रा आयेन सिफायनानै जायफ्रा थाफैबाय बे आयेन सिफायनानै थाफैनाय मानसिखौ जों खुनुदिन जोङो जायगा होनो हाया। मानोना जोंनि भबिसतखौ जों लिंहरनानै जोंनि खैफोदखौ जोङो गोबानानै लानानै जों खुनुदिन आयेन सिफायग्रा मानसिखौ जोङो जों जायगायाव थानो जायगा होनो हाया। बेखायनो जेरैखिया जों होखारनांगोन जेरैखिया जोङो माने आयेनखौ जोङो सिङाव दोननानै आयेनखौ जों सिगाङाव लानानै जोङो आयेनखौ बाहायनानै जों बे इलिगेल मानसिफोरखौ एनक्ल'जारफोरखौ जों होखारनांगोन। जों बेखौ अरायबो जों सानबोयो जों अरायबो सानो जों अरायबो बेखौनो लानानै मावगासिनो दं। दा दिनै लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आरो माने 1947आव एमेन्डमेन्ट जानाय बादिब्ला 164A सेक्सन बादिब्ला जाय मानसिफ्रा बेल्ट ब्लक दानायनि उनाव थाफैदों बेसेबांखि गोबाव जायाखै मानो बेसेबांखि फुराना जाया मानो गोबाव होननानै बे जायगायाव थानो मोना। न' बां लुबाय सम्पति जाबाय बिदि होननानै बे जायगायाव थानो मोना। बिसोरखौ होखारनांगौसो बे आयेनाव दङ रोखा रोखा आयेनाव दं। गथिखे बिसोरखौ दोननायनि खुनु बाथ्रा गैया बिसोर होखारनांगौ बे मोनसे। आरो लोगोसे बेल्ट ब्लक दानायनि उनाव जि हाखौ जायफ्रा फानदों बा बायदों बे बायनाय फाननाय हाखौ केन्सेल खालामनांगौ। बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेननि बे कन्ट्राभेन्सन बे आयेननि बेरेखा बेखौ केन्सेल खालामनांगौ बे हाफोरखौ बे रेजिस्ट्रेसनखौ केन्सेल खालामनांगौ बिदि अर्डार दं। आरो लोगोसे जायफ्रा फानदों जायफ्रा बायदों बिसोरखौ 1000 थाखा फाइन फोनांनांगौ आरो 6 मास जेल जाहोनांगौ होननाय बे आयेन दं। दा गथिखे जों दिनै आयेनखौ सिङाव दोननानै आयेनखौनो जोङो सनमान होनानै जोङो बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों दाबि खालामो। आरो जोङो दिनै बयखौबो आह्वान खालामो बर' रायजो राजाफोरखौ बयखौबो आह्वान खालामो दिनै जों आवगायबोनांगौ। दिनै मोनसे सुजुग फैबाय जेब्ला जोंहा जे बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनायनि जायनाखि हाइकर्टनि बिथोन हाइकर्टआनो अर्डार होबाय जेब्ला दिनै बे हाइकर्टनि अर्डारखौ जों सनमान होनानै जों बयबो दिनै आवगायबोनांगौ। जोंनि आफादफ्रा आवगायबोनांगौ। जों दिनै ओरैनो धेमालि खालामनाङा। हायानो जोंनि भबिसत हायानो जोंनि जिउ। हा गैयाबा जोंहा जेबो गैया। हा गैयाबा जों बिखोर जागोन। गथिखे थैथां जों हानि थाखाय जोङो आयेनखौ लानानै जों जुजिनांगोन। जोंनि हाखौ जों उद्धार खालामगोन। दा नोङो दिनै बड'लेण्डनि बाथ्रा बुंदों बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बुंदों। नों लेनानै गैयाब्ला नों हायानो गैलाब्ला मालाय सोजाबायब्ला हाखौ मालायानो दखल खालामना लाबायब्ला नों बड'लेण्डखौ बहा मोननो।